दायो दिनैहाय जोङो नुसा पेनिडायावहाय थांनो नागिरदों नुसा पेनिडानि पेकेज लादों आरोना दिनै सानसे नुसा पेनिडायावहाय नुसा पेनिडायावहाय जेसेबांखिनि आइलेन्डफोर दङ गासैयावबो बेरायजोबगोन स' जेसेबां हाया नोंथांमोना दिन्थिगोन आरोना स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड नायलांबाय थागोन ना मा होनो जुदि बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो So guys, नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायदोंब्ला आङो उबुदावहाय दङ ओमफ्राय उबुदनिफ्राय जोङो दिनैहाय सानबायखि आइलेण्डआवहाय थांनानै फैनो स' आइलेण्डआ बिराद गोजानाव उबुदनिफ्राय नुसा पेनिडाया बिराद फेमास नोंथांमोना सोरबा सोरबा मिथिगोन बालिनि नुसा पेनिडा होननाय जायगा आइलेण्डआ बिराद समायना आरो लोगोसे फेमास आरोना स' बेयावहाय जोङो डे टुर खालामगोन पुरा पेकेजखौ लाखादो जोङो ओमफ्राय बेयावहाय मोनब्रै मोनबा सयतासो माने इस्ट एन्ड वेस्ट बेफोरनि मोननै साइडखौबो जों कभार आप खालामनो थाखाय नाजागोन ओमफ्राय लोगोसे नैबेयावहाय जोंनो टिकेटखौहाय होबाय जोङो उबुदावनो बुकिं खालामनानै फैखादों बेयावहाय गोबां बिदि स्टरफोर थायो बा मा होनो टुरिस्टफोरनि बिदि जेरावहाय कारेन्सि एक्सचेन्जबो खालामजागोन आरो लोगोसे बेयावहाय पेकेज स्टरफोरखौबो लानो हागोन बिदि आरोना स' बेयावहायनो जोङो बुकिं खालामदोंमोन बेखायनो जोंखौ फुङावनो पिकआप खालामनो फैबाय पिकआप खालामनो फैनानै ओमफ्रायहाय दायो जोङो बटआवहाय थांगोन ओमफ्राय बटनिफ्राय आरो फैफिननानै आरो गारि लानानै आरो उबुदसिम फैफिनगोन आरोना बिराद लं टुर देन्जार सान्दुं सान्दुंथार नै दायो जों जे ज' थाबायना थांदोंमोन नै बिथांमोनाबो जोंजों लोगोसे बयबो आलदा आलदा पेकेज लानानैहाय नैबे जेनिफ्राय फेरि थांगोन बट थांगोन बेयावहाय फैबाय आरोना स' बयबो जोंजों लोगोसे नङा आलदा आलदा गावबागाव आरोना सोरबा इस्टनि टुर लायो नुसा पेनिडानिनो बियो गासैबो थांग्रा मानसिफ्रा खिन्थु नुसा पेनिडानि बबे मोनसे एरियायावहाय सोर थांगोन गावबागाव गोसो मथे चुज खालामनानै लानो हायो सोरबा इस्टआव थाङो सोरबा वेस्टआव थाङो खिन्थु जोङो माने चुज खालामनानै लादों आरोना इस्टनिबो वेस्टनिबो स' जोङो मोननैबो पार्टआवहाय थांगोन इस्टनि मोननै मोनथाम आइलेण्डआव थांगोन ओमफ्राय वेस्टनि मोननै मोनथाम आइलेण्डआव बेबायदि आरो नै दा बेखौ स्केन खालामखांनानै फैबाय आरोना बेयावहा गाखोहैसिगोन आरो दायो जबाय गरम लानोसै दायो जों सफैबाय डायमन्ड बीचआवहाय नै टिकेट लानानै लाबाय टिकेटआबो बे पेकेजावनो इनक्लुडखा आरोना दायो जों थांसै ओरैबायदि सान्दुं नायनोनो हाथारा सान्दुंखौ नुबायना नोंथांमोना ओरैबायदि डेन्जार माने मोदोमावनो बाथाबनानै थाखायो सान्दुङा ओरैबायदि ख्रां ख्रां माने मा होननो जोंनि इण्डियायावहाय एसेबां सान्दुं गोसाबाबो बेबायदि जाया खिन्थु बालिनि सान्दुङा डेन्जारखा आरोना सानस्क्रिन मास्ट बि माने लाखानांखागौ आरो
Diamond Beach जा मोजांखा आं खेबनोसो मोजां जादोंब्रा नोंनिया बे जाहैबाय आटु बीच आटु बीच ओरैबायदि सान टेनिं जाबाय ओरैबायदि ब्राउन कालार जाजोब्बाय आरोना बाट आं मोजांसो मोनदों आरो लोगोसे आङो जिहेतु मवाना इन्सपायर्ड मेकआप खालामदों मवानानि बायदि माने हेयारखौ खालामनो नाजादों आरो मवाना बायदिथ' जाद्रायाखै बाट आं मवानानि केरेक्टारखौ बिराद मोजां मोनो बेखायनो आं दिनैहाय एसे डिफरेन्ट लुक खालामबाय आरोना मवानानि बायदि ओमफ्रायहाय आंनिफ्राय मोनसे साजेसन नोंथांमोना जुदि बालियाव फैयोब्ला नोंथांमोना बिदि डे टुर लानानै दाफै मानो होनना बुङोबा बिथांमोना सानसेयावनो मोनब्रै मोनबा जायगा दिन्थियो स' टाइमिंआ एसेबां थाया बेखायनो गाइडफोरा माने बे दैफोरावहाय बा फट' भिडिअ खेबनो थाखाय बारा टाइम होआ माने जायफोर आं बायसा बेफोरबायदि मानसिया माने बिदि डे टुर पेकेज लानानै दाफैयो आरोना एक्सट्रा गावनि पार्सनेल बिदि फैबानो जाबाय प्राइभेटलि जेरावहाय नोंथांमोना गारि बुकिं खालामनानै फैदो फैनानै ओमफ्राय जेरावहाय बेफोर बटफोर मोनोना बेयावबो पाब्लिक बटफोरबो थायो फेरिफोरा ओमफ्राय बेयावहाय फैबानो जाबाय आरो स' गावनि गोसो बायदि गावनि टाइम लानानै दैयावबो इन्जय खालामनो हागोन खिन्थु जोङो बिदि पेकेजाव थांनायखाय माने सानसेनिल'सो पेकेजा बेखायनो जोङो बहाबाफोर बेरायनो थाङोबा सब आंनो मेक माइ ट्रिप बेफोरावसो खालामखायो आरोना बुकिंफोरखौहाय जोङो माने पेकेज बिदि थाङा बाहेराव थांबाबो ओमफ्राय नोंथांमोना गोबाङानो सानो जे बाहेराव थाङो बिराद फैसा खरस जायो माबा फैसा खरस जायो न' डाउट नंगौ खिन्थु बहुत खम दामि हटेलफोराव थाबाथाय बहुत फैसा सेभ जायो ओमफ्रायहाय लागेजफोरखौबो 30 केजिनि जायगायाव जुदि 10 केजि 20 केजि लाङोबा बेयावबो फैसाया खमियो आरोना स' बेफोरखौ नायनानै जोंफोर बेरायग्रा मानसिया माने एसे खमखौ नायनानै थांग्रा जाबाय माने प्र जाबाय आरोना प्र ट्रेभेलार जाबाय दानिया प्र ट्रेभेलार होननानै मानो बुंखो माने एक्सपेन्सिभ बिदि हटेल लास्लायस्लायना एफर्डेबल प्राइसआवनो मोननाय जोङो हम स्टे बा हस्टेल बिदि लानो हायो स' आं बेखौनो प्रिफार खालामो आरोना मानो होननानै बुङोबा जोंथ' डेन्जार बेरायखायो माहाबा थांबाथाय माने रुमावनो जोङो रेस्टखौनो लाइक 4-5 आवार्सफोरल'सो बिदि उन्दुनाय जायो खोमा आंथ' उन्दुखाया 2-3 आवार्सफोरल'सो उन्दुयो ओरैबायदि माने बेरायनायानो जाखायो स' सोरबाफोर बिदि नङा देसुन भेकेसनाव थाङोबा एकदम चिल खालामनो थाङो माने रेस्ट लानो थाङो आंखौ माबा आफ्रिकानि हिन्जाव बायदिसो नुबाय गोसोमसोम न' नंमारगौ मार गोसोम जाबाय आङो गाइस मा होनबावनो मार गोसोम जाबाय नङा हा कला देखसि माने आमी कला हयसु याते बहुत कला बिराद सान्दुं जोंफोरबायदिया थानोनो हाया नायलाय जा गोसोम जाबाय दाख्लै एसे गुफुरमोन दा गोसोम जाबाय दायो जोंहा लान्च खालामनो फैबाय माइना इमान कला হৈ গ'লিছ বা তুমি অকমান বগাই আছা আধা ডুবাই ডুবাই বগাই আছা মই হেছো না ইয়াতেটো তাই বহিব পাৰিছই এ তাই বেছি কলা তাই বেছি মোৰ বেছি হৈছে সব মই বেছি ইয়াতে নৰমা আধা ডুবাই কলা दायो लान्च खालामसै जोङो बेयावहाय बेल' जोंनिया दा पेकेजाव मोनजागोन आरोना इमान कला হৈ গৈছো So guys, आङो दिनैहाय जा मवाना इन्सपायर्ड लुकखौ आङो दिनैहाय देलायदों स' बेखौहाय नोंथांमोना मोजां मोनदों ना मोनाखै कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहर आंथ' बिराद मोजां मोनदों आरो आङो माने बेबायदि लुकखौहाय क्रिएट खालामबावगोन आरोना नेक्स्टआवहाय बहाबाफोर थाङोबा स' नोंथांमोना मोजां मोनदों ना मोनाखै कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरनो दाबाव
बियो जोंनि पेकेजनि कमप्लिमेन्टारि लान्च आरोना बेयावहाय नुडल्स माने मोनब्रैसोल' अपसन दंमोन आरो ओमफ्राय सिगां जों थाइलेण्डआव थांनायाव बिदि डे टुरनि पेकेज लानायावहाय माने बुफेसो मोन्दोंमोन आरोना बिराद अपसन दंमोन खिन्थु एबारनिया थिगानो टेस्टियानो स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय